बियो माने अपोजिशन पार्टीनि साननाय जे फैसा रानदों अबावबा इउपिपिएलआ माने सरकार लाबोथारनो बेफोरबायदि बुंदों किन्तु खोथाया बियो मिसा दिनै इउपिपिएल हानजानि जानानै जेरावबो फैसाखौनो रानाखै जों बेखौ बुंनो हायो जे माखासे अन्य दलनि बा बेलेग अपोजिशन पार्टीनिफोराहाय जिबायदि जेनेबा आइजो माहारिनि सायाव जिबायदि खालामदों बे मोजां जायाखै प्रमद बर'नि सरकारजों लोगोसे जि एकर्ड फैखांनायनि उनावहाय मोनसे जोंहा माने आइजोफोरनि थाखाय माने मोनसे सेफटि बेखौ जों नुहुरखादों आरो जिहेतु जों मोनदोंबो किन्तु बेबायदि माने बेलेग हानजानिफोरा बेबायदि जुदि खालामनो लुबैदोंब्ला बा आइजोफोरनि सायाव जुदि एटेक खालामनो नागिरोब्ला बेथ' मोजां जानाय नङा आइजो गांखं हिसाबै एज ए उदालगुरि डिस्ट्रिक्ट गासैबो डिस्ट्रिक्टआनो थिगानो माने गासैबो समस्थियानो जिखिगोन बेयो रोखाखा जों बेखौ दाथिखै बुंनो हायो आरो जोंहा बेयावहाय जेबो खिलिमिलि गैया आरो रायजोफोराहाय माने प्रमद बर' सरकारखौ बाख्नायदों बयबो बरायलायदों गासैबो भट होगोन बेखौनो बुङो बेनो माने जों बेखौनो बुंनो हायो जों नुबाय जितु बेयाव बिसायख'थिखौ लानानै गोबां बेबायदि गावजों गावनि गेजेराव नांलाय खमलाय थासारियाबो सोमजिबाय थादों बे समाव मा बुंगोन नांलाय खमलायनि बेलायाव ओरैबायदि जादों माने जेरै दिनै केम्पिंनि गेजेरजों जों बुंनो हायो जे बेयाव माखासे बेबायदिनो अपोजिशन पार्टीनिफ्राय माने बायदिसिना माने एटेक खालामनाय नागिरनायखौ जों नुबाय थादों आरो जोङो बेबायदिनो भैरबकुन्द समस्थियावहाय दाखालि बयहाय जोङो बेबायदिनो मिटिं लानो होनानै थांदोंमोन जोङो बारा मोनाद्रायाखैमोन एसे मोनाबिलि जाहांबायमोन बे समावनो माने सिनाय मोनि सानैसो माने सेंग्राफोरा जोंखौ बुहुत गाज्रियै माने दम होदों बा बुंदों बायदिसिना खोथा जे नोंसोरो मा पार्टीनि होननानै जोंखौ सोंनायमोन जों बेयावहाय बुंदों हसा खोथाखौनो बुंनायमोन जोङो जे जोङो इउपिपिएलनि होननानै जों बेयावहाय मिटिं लानो फैदोंमोन होननानै बुंनायमोन किन्तु बिथांमोनखौ जों सिनायबो मोना बिथांमोना ओरैबायदि खोथा बुंदों जे इउपिपिएल हानजानिया माने न'खर न'खर फैसा रानदों मानो बेफोरबायदि फैसा रानदों नोंसोरो फैसा राननो फैदोंमोन बेयाव बेबायदि जोंखौ बिथांमोनाहाय बै सिनाय मोनिफोराहाय जोंखौ बेबायदि माने गोख्रोङै माने जोंखौ सोंखारिदों बा बेबायदिनो जोंखौ दम होदों आरो बेबायदि दा बेफोरबायदि जाथायखौ नायोब्ला दिनै आइजो हिसाबै दिनै राजखान्थिनि मुङाव बोलि जानांगौ ना बेयावहाय बिथांमोना हाजासे जोंखौ फैसा रानदोंब्लाबो बेखौ जों गिया मानो होनब्ला दिनै इउपिपिएल हानजानिफ्राय बेबायदि जोंहा फैसा राननायनिबो जेबो प्रग्रामफोर बिदि जायाखै बा फैसा राननायानो जोंहा रानाखै माने मानो होनोब्ला बियो माने अपोजिशन पार्टीनि साननाय जे फैसा रानदों अबावबा इउपिपिएलआ माने सरकार लाबोथारनो बेफोरबायदि बुंदों किन्तु खोथाया बियो मिसा दिनै इउपिपिएल हानजानि जानानै जेरावबो फैसाखौनो रानाखै जों बेखौ बुंनो हायो जास्ट जोङो माने ओरैबायदि माने जोङो जायगायै मिटिं लादों माने उल्था माने पाब्लिकआ जोंखौ लिंहरो आइजोफोर हिसाबैबो जोंखौ लिंहरो जिहेतु जोङो फिल्डआव हाबनानै बेबायदिनो मेल मिटिं खालामदों किन्तु रायजोफोराहाय ओरैबायदि माने सापर्ट खालामनानै प्रमद बर'नि सरकारखौ सापर्ट खालामनानै बेबायदि उल्था माने जोंखौ वर्कार हिसाबै लिंहरोसो बे बुस्थुखौ जों मोनदों बेबायदियावनो जों थांनायाव जेनेबा अपोजिशन पार्टीनिफोरा बेबायदि जुदि खालामोब्ला जोंथ' गिनायाव गैया किन्तु निस्सय माने बिथांमोननिसो खुथि होननानै जों सानो आरो आइजो माहारि हिसाबै फैबाय थानाय बिसायख'थिखौ माबायदि बारलांनायखौ लुबैदों जोङो आइजो हिसाबै माने जोङो बुहुत स्ट्रं आरो बारंबार माने बुंबाय थानाय जादों बा बेबायदिनो जोंहा आइजो हिसाबै मा होनना बुङो जों जिखिखागोनखौ नुहुरखादों आरो दिनै जोंजों माखासे आइजोफोरबो वर्कारफोर दंखायो जोंहा आरो जि जायगायावनो जोङो थाङा मानो गासैबो माने रायजोफोराहाय इउपिपिएलखौनो सापर्ट खालामखानाय दङ आरो जोंहा दाखालि बे घटना जानायाहाय भैरबकुन्द'आव जादों आरो जों मिथिबाय थादों भैरबकुन्द'आव माने बेबायदिनो खननै खनथामसो जादों किन्तु बेफोरबायदि जानायखौ जों लुबैया आरो उइलिंलि माने जोङो गोसोनिफ्राय लुबैया जिहेतु माने जोङो दिनैहाय जोङो दाथिखै बुंनो हायो मानो होनब्ला जोंहा बेयाव भैरबकुन्द' समस्थियाव गबिन्द चन्द्र बसुमतारियानो देरहाखागोन बेयाव बेलेगनि खोथा फैया जों बेखौ बुंखाबायनो थादों मानो होनबा ओरैबायदि मोजां मोनदों जे पाब्लिकफोरा
माने बाख्नायनायजों लोगोसे माने जि मिटिङावनो जों थाङा मानो माने ट्रेक्टरनि सुबियावनो भट होगोन बेखौ बुंदों आरो बियो गाहायाव सागोन गटार पार्टियासो बारा मावगोन जितु नुदों बे 3,000 4,000 बादि बारा थाङा बे सिदा खोथा आरो हाइस्ट थांगोन होनब्ला जोंनि इउपिएल सरकारा 25,000 गोजौआव जों देरहागोन बे सिदा खोथा सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों मा बुङो दुङावथ' जों दुङाव बारहावा होनना जों सानना लाया जोंनिफ्राय एकदम माने सान्थिसो लाबोदों खिन्थु दुङावखौ सोर लाबोदों दिनै जितु रिअनि जितु माबाफोरा मा बुङो वर्कार्सफ्रासो दुङाव बारखौ बिथांसो लाबोदों दिनै जों नुनो मोन्दों बिथाङा दाखालि बावैनिफ्रायनो मा होनो गबिन्द सारनि जितु बिसिखौ बिसोरो एटेक खालामदों फैसा 4,000 5,000 बेखौ लाना थांदों होमब्ला दुङावा सोर सिखावसो खालामदों आरो दाखालि नुनो मोन्दों बरला जितु भिसिडिसिनि आन्दारावहाय सानै सेंग्राफोरखौ बिथांमोना बुख्लाबना फैदों बेफोरो सोर दुङाव खालामदों आरो फारसेथिंहाय जोंनि बे जोंनि उमेन सेलनि डिस्ट्रिक्ट उमेन सेलनि आफादगिरि नाराथि मैगदावदिगावआव थांनानै बिथांमोना सेबदों आरो गारि लाखिदों आरो बिदिनो जे बुलायनो नागिरदोंमोन आरो मियानि केसआव जादों आमजुलियावहाय लक्ष्मीपुर होननाय जायगायावहाय जोंनि इउपिएल सरकारावहाय इउपिएल दोलोआवहाय जयेन जादोंमोन जयेन जानाय लोगो लोगोनो बिथांमोना थांनानै बुख्लाबहैदों होमब्ला दुङावखौ सोर लाबोदों रिहन सारानो लाबोदों मानो होनब्ला रिहन सारा सासे केन्डिडेटआनो बिदि बिथोन होनो हाया ना होमब्ला बियो डाइरेक्ट जेननायनि लामायावसो फैदों रायजोफोरा एसेबां जामा नंला बिथाङा जिहेतु खालामदों बिदि गुन्दागिरि बाहायदों बे मोजां जायाखै आंनि थाखायबा आं सोंखारियो रिहन सारखौ होमबा रिहन सारा बुंनांगौमोन जेनेबा आंनि गथ'फोरा रावबो बिदि अयथासार खालामनाङा दुङाव बोथोरखौ लाबोनाङा दा सान्थि होनना बुंदों दिनै अहा सान्थिखौ रिहन सारनि जितु केन्डिडेट जितु बिजाथि बिथाङासो अहान्थिखौ लाबोदों आं बेखौसो बुंनो थाङो दिनै बिथाङा बुंबावदों गावनि फिसाज्लायानो जौ लोंनानै मिया माबायाव निउसाव बुंदों जौ लोङा जानो हागौ गावनि फिसाज्लाखौ सोरथो बुंगौ आंनि फिसाज्लाखौ आं बुंगोन नामा आं जौ लोङा बुंनो हागौ नामा सोरबा मिथिगौ बाहेरायाव थांनानै सोरबा मिथिगौ रिहन सारा गावनि फिसाज्लाखौ थाफादों नामा हा होमब्ला बे सासे जेरै हाइलि क्वालिफाइड होन्दों हाइलि क्वालिफाइडब्ला बेबायदि सेंग्राफोरखौ लानानै बिदि जौ लोंहोनानै मानसि बुख्रुबनायखौ बे मोजां जादों नामा बेथ' मोजां खामानि जायाखैना सोरबा बुंनो हागौ हा आरो बुंदों जे हाइलि क्वालिफाइड दिनै गावनि फिसाज्लाखौ गावनि हाइलि क्वालिफाइड होननानै बुंनो नाङाब्रा गुबुनासो बुंगोन ना जोंसो बुंगोन ना रायजोआसो बुंगोन ना दिनै गुबुनासो बुंगोन सार्टिफिकेट गुबुनासो होगोन ना दिनै गावनि फिसाज्लाखौ बे हाइलि क्वालिफाइड होनना बुंना लादों दिनै गुबुननि फिसाजोआबोथ' हाइलि क्वालिफाइड ना सासे IM आव फरायलायनाय ना बा रिहन सारनि फिसाज्लाया सासे IPS अफिसार नामा सासे DC अफिसार नामा DCफोरखौसो सासेखौसो बेखौसो हाइलि क्वालिफाइड होनना बुंनो हागोन होमब्ला MA खालामनाया गोबां PhD लानाय गोबां मानसिफोर दङ खिन्थु आंलाय बुङो रिहन सार नोंथांखौ बिदि गावनि फिसाज्लानि थाखाय बिदि हाइलि क्वालिफाइड होननानै नाम होना लानाया मोजां जायाखै आं बेखौनो दिनै रोखा बुङो आरो नोंथाङा नुबावदों नोंथाङा जितु माबा लाबावदों मा होनना बुङो कर्दमखौ लादों कर्दममोनाथ' दुनियानि आयु केलेंकारि खालामनो खारनायसो दा बेफोरबायदि मानसि नोंथाङा बाइट होनायाव लादों जों नुदों ना जोंखौ क्वालिफाइड नांगौ दोङो सारा जोंखौ आंखौ बुंदोंमोन समावहाय आंखौ नोंथाङा रायदोंमोन दिनै रायनायनि जबाब मानो होफैनो हायासै अखा जाम दायो गोग्लैगासिनो दोङो हो दिनै अखा जाम अखा फ्रि गैला अखा जाम गोग्लैदों दिनै आंनि जबाबखौ नोंथाङा आंखौ रायना लाग्रोदोंमोन दिनै दाबो नों आंनि जबाबखौ मानो होनो हाया होमबा गासै खौरांबो नंगौ आं बुंनाय खौराङा गासैबो नंगौ हो आं बेखौनो बुङो नोंथाङा जेननाय लामायाव मोजांसो आरो जुदि जेननाया 100% आरो नोंखौ मा बुंबावगोन बुंनो जायगा गैला माने नोंनि माबाया डिजिगनेसना माहा थागोन आं बेखौ बुंनो हाला मोनसे समावथ' नोंथाङा रिहन दैमारिजोंनो दंमोन नाथाय दिनै रिहन दैमारिखौ गारनानै रिहन दैमारिजों थारमाने जोङो एज ए मेम्बार हिसाबैमोन जों रिहन दैमारिजों फार्स्ट जेब्ला आबसुआ इलेक्सन गेलेजेनदों होमब्ला जोङो रिहन सारनि न'आव 1 मास खाना थादों बे 1 मास खाना थानायाव रिहन सारा जोंनो गस्ला गांसे होदों ना मा होदों जितेन दोङोमोन आं दोङोमोन खाला थैनानै थांबाय दिनैसिमबो बे जोंनो मोनसेबो खामानि मावनो होनो हायाखै आरो आं जि मावदोंबाबो आंनि नलेजजोंसो मावदों दे आं बिथाङा आंनो थिखा होदों होनना बुंनो हाया सोरबा बुंदों माने रिहन सारनिफ्राय जानानै देरदों होनना बुंदों रिहन सारा खिलाय बबे मोनसे आं खामानि मावदों नोंनिफ्राय इलेक्ट्रिसिटिनि आं मा खामानि मावदोंमोन बेयावथ' कम्पानिसो मावदों ना आं रिहन सारनि खामानि मावाखै दिनैसिम जासिदों नामा बियो इसेबां खामानि दङ आरो RDFनि खामानि दङ PSUBD दङ बै समावबोथ' दंमोन ना बिथाङालाय बारायफोरसो होबाय थायो दाबो जों नुदोंमोन दाबो खैजोनखौ बेयो मानसि बनायखो दिनै बिखा लिडारफोर दङमोन दिनै राकेश बर'बो दङमोन पेट्रुसमो दङमोन हो आरो दिनै बिक्रमबो दङमोन बिक्रमाबो दा फैसा होना लांफिननायखायसो थांदों बियो बेखौबोथ' बे मा खालामनो गाबोन समफोर बे बारायफोरनोसो बे खामानिखौ होगोन गुबुन जाथिनोसो होगोन आरो बाहेरनि मानसि लानानै बे होगोन बे सैथोखाब्रा 20 बोसोराव खैजोन बर' मानसिखौ थिखादार बनायखो बियो आरो बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों UPPL आरो BJP सरकारा जुदि फैफिनोब्ला BTCआव इलेक्सन जागोन
एबेसेनखौथ' गावसो खालामगोन जोंथ' खालामा इउपिपिएल सरकारनि जि नुदों आं बे एबेसेन खालामनायखौ जोंथ' माब्लाबा खालामाखै जोंथ' बुङो बयनोबो जों हापत्तानि मियादिनि थाखाय जों खामानि मावदों अनलाइनाव जों खामानि मावदों हा बिथांमोना 17 बोसोर थानानै दिनै अनलाइननि सोमोन्दै जोंनि 26ता जनगोष्ठीनि थाखाय बिथांमोना खामानि मावदों नामा दिनैसिम नुवाखै आरो बिथाङा बुंदों जे जोंनो इसां जुदि बाइट होनो हायोबा निउस होनो हायोबा दिनै आबादारिनि थाखाय बाहाय खामानि बुंनो हाया दे फंसे मानो बुंनो हायाखै हा आबादारिफ्रा जों गोबां लस जानो गोनां जादों दिनै मानो बुंनो हाया दिनै दाउ अमा जा इन्सुरेन्स गैया बेखौथ' बे माइ आरो जुखामखौथ' जों प्रमसन खालामनायसो जों बायना फाननो मोन्दों मोजां दाम मोन्दों जोङो जोङो हेमन्त बिश्व शर्मा रायलायदों बेजोंबोथ' जों रायलायदोंमोन ना आबादारिनि थाखाय आरो बिथाङा मोनसे एक्सनफोर दादों होननाय खोनादों जायनोखि इउपिपिएलाव जेराव प्रग्राम खालामो बेयाव गाग्लोबनानै मोनसे हाबाफारि लागोन होननानै खोनानाय मथेब्ला बेनि सिगां एक्सन ग्रुप दादों ना मादों होनब्ला बे अहान्थि लाबोगोन बैरगन्द समस्थियावहाय जोंबोथ' हायोब्रा माथो जोंहाबो थै हर गैया नामा बेहाल' थै हर हरदों नामा बेहाल' एक्सन ग्रुप दङ नामा जोंहा गैया नामा खिन्थु मोजाङै मोजां गेले बे मोनसे फुटबल टीमसो फुटबल खेलासो बेयो पलिटिकेला मोनसे फुटबल खेलासो फुटबल खेला देरहानाय जेननाय थाखायो बा साभाबिक खोथा खिन्थु बेनि गेजेराव दिनै नोङो जेरै फुटबल जोलायनायाव जेरै जोला जिसि बुला जिसि खालामोबा बेबायदि दाङाबाजिया बारा सोमजिगोन होननानै आं सानो আচলতে এনেকুৱা ধৰণৰ অপ্ৰীতিকৰ যিবিলাক পৰিৱেশ সৃষ্টি কৰিছে অন্যান্য বিৰোধী দলবিলাকে এইটো কাৰোৱে কাম্য নহয় আৰু যিবিলাক দলে কৰিছে যি বিৰোধী দলে কৰিছে আমি শুনিছোঁ BPF কৰিছে বুলি তো এইটো কাৰো কাৰণে কাম্য নহয় এইটো ভাল নহয় আমি ইয়াৰ দ্বাৰা আহ্বান জনাব বিচাৰিম তেখেতসকলে অনতিপলমে তেওঁলোকৰ মানে এইবিলাক দুষ্কাৰ্যবিলাক তেওঁলোকে বন্ধ কৰক আৰু শান্তি সম্প্ৰীতিৰ বাতাবৰণটো যিটো ইয়াতে চলি আছে যোৱা 5টা বছৰত যি শান্তি সম্প্ৰীতিৰ বাতাবৰণ ইয়াতে গঢ় লৈ উঠিছে এইটো তেওঁলোকে কণ্টিনিউৱাছ কৰক আৰু যদি তেওঁলোকে মানে এইটো বন্ধ নকৰে আমি ভাবিম BPF দলে পুনৰ সেই অশান্তিকৰ সেই জংগল ৰাজৰ মানে আৰম্ভণিটো পুনৰ তেওঁলোকে কৰিব ইউপিপিএল দলৰ চৰকাৰে যোৱা 5টা বছৰত যি এটা শান্তি সম্প্ৰীতি আৰু উন্নয়নৰ পৰিৱেশ এটা সৃষ্টি কৰিছে আচলতে আমি ভাবোঁ তেওঁলোকে যি মানে কুকাণ্ডবিলাক কৰি আছে আমি আচলতে মানে ভাবিছোঁ এতিয়া যে তেওঁলোকে ইয়াতে আমাৰ ৩৮ নং ভৈৰৱকুণ্ড সমষ্টিত পুনৰ তেনেকুৱা ধৰণৰ আগত যি 5টা বছৰ আগত তেওঁলোকৰ শাসনকালৰ 17টা বছৰত তেওঁলোকৰ যি ধৰণৰ জংগলৰাজ চলি আছিলে সেই জংগলৰাজ আকৌ তেওঁলোকে পুনৰ ঘূৰাই আনিব বিচাৰিছে কিন্তু আজিৰ দিনত বিজেপি পাৰ্টি কৈ আছে এইবিলাক ঘটনাৰ লগত আমাৰ জড়িত নাই নাই এইটোতো প্ৰমাণ হৈ আছে সেইদিনাখন আমাৰ গোবিন্দ ছাৰৰ মানে মেডামক তেওঁলোকে যিটো কৰিলে সেইটোতো স্পষ্ট হৈছে তেওঁ নিজে কৈছে কাক কাক চিনি পাইছে গোটেইখিনি কথা তেওঁলোকে কৈছে তাৰপিছত আকৌ তেওঁলোকক বেলেগে প্ৰমাণ দিব লগা আৰু কিবা আছে বুলি আমিতো নাভাবোঁ আমিতো ইউপিপিএল দলে আমি এই অঞ্চলটোত শান্তি সম্প্ৰীতি যিটো বাতাবৰণ সেই শান্তি সম্প্ৰীতি বাতাবৰণ অক্ষুণ্ণ থকাটো বিচাৰোঁ আৰু ইয়াতে যদি কোনোবা দুষ্কৃতিকাৰীয়ে পুনৰবাৰ তেনেকুৱা ধৰণৰ কৰিব বিচাৰে আমি প্ৰশাসনকো ইয়াৰ দ্বাৰা আমি জনাব বিচাৰোঁ যে আপোনালোকে অতি শীঘ্ৰে কঠোৰতম ব্যৱস্থা লওক যিবিলাক দুষ্কৃতিকাৰী আছে এই নিৰ্বাচনৰ বতৰত যিটো এটা তেওঁলোকে অশান্তিৰ বাতাবৰণ এটা সৃষ্টি কৰিব বিচাৰিছে তো সেই মানে দুষ্কৃতিকাৰীবিলাকক অনতিপলমে কাৰ্যত কৰি তেওঁলোকক উপযুক্ত শাস্তি প্ৰদান কৰক আচলতে BPF দলটোৱে তেওঁলোকে আচলতে শংকাত ভুগিছে পৰাজয়ৰ শংকাত ভুগিছে আৰু তেওঁলোকে সেই পৰাজয়ৰ শংকাত ভুগি পেলাই এতিয়া তেওঁলোকে মানে এই ধৰণৰ অমানৱীয় কাৰ্য দুষ্কাৰ্যবিলাক তেওঁলোকে কৰি ফুৰিছে আৰু তেওঁলোকে ভালদৰে জানে যে ইউপিপিএল দলৰ যি দুৰন্ত গতি গোবিন্দ বসুমতাৰী ছাৰৰ যি দুৰন্ত গতি আজি তাৰিখত আমি জিকি আছোঁ তো এই গতিক ৰোধ কৰাটো সম্ভৱ নহয় তো সেইকাৰণে তেওঁলোকে এই ধৰণৰ দুষ্কাৰ্যবিলাক আমাৰ মানে কাৰ্যকৰ্তাবিলাকৰ ওপৰত আমাৰ কৰ্মকৰ্তাবিলাকৰ ওপৰত এনেধৰণে মাৰপিট কৰি পেলাই এই ধৰণে এটা অশান্তিৰ বাতাবৰণ এটা সৃষ্টি কৰি পেলাই পুনৰাই এই ভৈৰৱকুণ্ড সমষ্টিটোত পুনৰাই অশান্তিৰ এটা বাতাবৰণ সৃষ্টি কৰিবলৈ বিচাৰিছে হয় হয় আমি জনাত ৰিহন দৈমাৰীৰ ল'ৰা তেখেত উচ্চ শিক্ষিত মানে বহুত ক'ৰবাত পঢ়ি অহা বুলি শুনিছোঁ তেখেততো বহুত সৰু ল'ৰা আৰু তেখেত বহুত সৰু ল'ৰা আচলতে এই ধৰণৰ মানে ল'ৰা ছোৱালীবিলাকক আচলতে মাক দেউতাকে ৰাজনৈতিক পথাৰখনতে এই ধৰণৰ উচতনিমূলক নাইবা এই ধৰণৰ মানে সৰু সৰু কাম কাজবিলাক কৰাব আচলতে কৰিব দিব মানে উচতাই দিব নালাগে আৰু ৰিহন দৈমাৰী ডাঙৰীয়া তেখেতে যিহেতু 20 বছৰ কাল ইয়াতে MLA হৈ থাকিলে মন্ত্ৰী হৈ থাকিলে তেখেতে আচলতে জনা উচিত যে আমি যোৱা ৩৮টা বছৰ বৰভূমি জ্বলি আছিলে এই জ্বলি থকাৰ পিছত যোৱা 5টা বছৰৰ পিছত এটা শান্তিৰ পৰিৱেশ এটা আমি দেখিবলৈ পাইছোঁ সেই শান্তিৰ পৰিৱেশটো কণ্টিনিউৱাছলি হৈ থাকিবলৈ দিয়ক
তেখেতে জিকক কথা নাই, তেখেতে ইলেকশ্যন খেলক, কিন্তু এই ধৰণৰ কৰ্মকাণ্ডবিলাক কিয় কৰিব লাগে? ৰাইজৰ মাজত, সাধাৰণ ৰাইজৰ মাজত এইটোৱে প্ৰশ্ন উঠিছে। আৰু আমি ভাবোঁ তেওঁৰ মানে সদগতি সুমতি ঘূৰি আহক, ৰেৱন্ত ডাঙৰীয়াৰ সুমতি ঘূৰি আহক। তেওঁ নিৰ্বাচনী বিধি অনুসৰি যিধৰণে নিৰ্বাচন খেলিব লাগে সেইধৰণে নিৰ্বাচন খেলক, কম্পিটিশ্যনত আহক, আহি পেলাই তেওঁ নিৰ্বাচন খেলক, কিন্তু এই ধৰণৰ কৰ্মকাণ্ডবিলাক তেওঁলোকৰ মানে মানুহবিলাকে বন্ধ কৰক।